गोलाघाट जिल्लानि जितु सिसुपानि तिलिसालाव खुंनाय बे लक्षी फुजाया दिनै 53 बोसोर जाबाय आरो बे 53 बोसोराव बेनि जे सामलाय आफाद बे सामलाय आफादा आंखौ देग्लाय बुंदोंमोन जे नोंथाङा बे बिमा माइनाव बा लक्षीनि जे मुसुखा बेखौ नोंथाङा देग्लाय दान होबा जों मोजां मोनगौमोन होननानै बिथांमोननि खावलायनाय बादियैनो आङो दिनै थेलेबलेबबाबो बिथांमोननो बे दानखौ आं होफैदों आरो गावखौनो आं गोजोननाय मोनदों जे बियो बे आपार आसामनिनो बे गोलाघाटनि तिलिसालाव जानाय श्री श्री लक्षी फुजा बा माइनाव फुजाया दिनै जारिमिनारि जों बुंना लानो नांगोन आरो बे जारिमिनारि बे थावनियाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बा नागालेण्डनिफ्रायबो कार्बि आंलंनिफ्रायबो जरहाट बादिनिफ्रायबो बेयाव लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव गुबुन गुबुन राव फोलेरनि मानसिफ्राबो बाहागो लाफैयो आरो आं मिथिनायाव बेनि सामलाय आफादा बेयाव माने दखान गला होनो थाखाय जायगा होख'नो हायै बेबादि मोनसे थासारिया सोमजियो आरो बेयाव आं दिनै बिथांमोननि हांख्रायनायाव बेनि जितु दरजा माने बेखावजेननाय बा जोंनि माइनावखौ गायसनजेननाय बे हाबाफारियाव आलासि महरै थानो मोननानै गोजोननाय मोनदों बेनि थाखायनो आं सिसुपानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन आरो खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो आरो जाय बिथांमोना दिनैनिफ्राय 53 बोसोरनि सिगाङावनो बे बाथ्राखौ साननानै बिमा माइनावखौदि जोंनि बर' माहारिया बा गुबुन गुबुन फोलेरनि बा धोरोमनि मानसिया बेखौ दोहोननि मोनसे मुसुखा महर बा ऐतिह्यनि मोनसे प्रतीक होननानै गनायनानै लाबोदों बेखौ सिबिबोबाय थादों जोंनि न'खर संसार जानायाव जाहाथे धन दौलता आबादफोरा जाहाथे फिथाइ सामथाइफोरा मोजां जायो बेनि थाखाय आं बे हाबाफारियाव बिदि बाहागो लाफैनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो मोनसे बाथ्राया जितु मेसें बोथोर होननानै दा बे बोथोरखौ बुंनाय जादों बे मेसें बोथोरखौनो इसोरा सायख'नानै लादोंमोन जे मेसें बोथोरा जेसेबांखिनि जोंनि बोथोरफोर दङ बोसोराव बे बोथोरफोरनि मादावनो बिखौ रानि होननानै सायख'नानै लादों आरो बे रानि बोथोरावनो गेलेनाय मोसानाय मुसुरनाय फुजा बायदिसिनाया बे बोथोरावनो मोजां जायो होननानै सायख'ना लादोंमोन बेनिखायनो भादर दान जोबनायनि लोगो लोगोनो आसिन दान हाबनाय दिना जितु बिश्वकर्मा फुजा बेनि उनाव दुर्गा फुजा बेनि उनाव दा लक्षी फुजा फैबाय माइनाव फुजा बेनि उनाव काति गासा कातिक फुजा बेनि उनाव काली फुजा बेनि उनाव राज फुजा माने दीपावली बेबादिनो बे माने मेसें बोथोरावनो बा शरद बोथोरावनो बा शरद कालावनो बियो जायो आरो बियो मोनसे बे ओनसोलाव बेखौ खुंनो हानाया बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायलायनाय खौसेथि माने बिनि थाखायनो दिनै नबजित नार्जारि मोनबादियाबो हयथ' आं सानो बेनिफ्राय जे सासे मुंदांखा DID लिटिल मास्टाराव देरहासार जानो हाहैदों बेफोरनि बेबादि मन्च बेबादि माने जौसां मोननायनि थाखायनो बेनि माबाफ्रा जालांदों होननानै आं मिजिंथियो आरो उननि समावबो जोंनि धन दौलत जोङो आरजिनायनि लोगोसे बेनि सायाव माइनाव बिमाया जोंनो बर होनायनि लोगोसे जोंहा सुबुं धन सोरजिनायाव नैबे हाबाफारिफ्रा गोबां बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISP